बोरै जाखो ओमफ्राय हाथरखिखौ लांबायसो नामा हो लांबाय आइ मा आं नाथाय खेबसे नायगौमोन आंबो हाथरखिखौ बेफोरबायदिसो आंनावनो लोगोफोर खाथियाव माने हाबा जागासिनो ना बिनिनो ओरैबायदि बम गावबायना मा बुंबावनो एकदम फैसोबाबो बमखौनो जि बुरजा गावखागोदोंदां ओमफ्राय ओरैबायदि साउन्डआव हाबफैजोब्बाय आरोना आंबो नायगौमोन आइ हाथरखिखौ मिहिरा ओमफ्राय माब्रै नों फैबाय हामबायसै आइ दसेबाबो नुजाफैबायथ' आरो होजों नुजाहैदो दे जोबोद गाज्रि हालोदाव दङ मिहिराबो मा बुंबावनो जोबोद दुखुनि बाथ्रा आइ दा बिसा नखरावथ' ओरैबायदि दुखुनि साग्लोबजोबनाय जेरैबो मारैथो दसेनो बिदि जाखो आयै माबोरै माथो मेहेरजों हाथरखिजों बेसेबा हेपिसो दङमोन बिनि सायावथ' आरो बेरामनिबो माबा किडनि बेबस्था जाबाय बुंदोंमोन साना नंगौ आइ नाथाय मा खालामबावनो खाफालनि लिरनाय ओमफ्राय जावैसोआ फैगासिनो आइ दसे थाथ'दो जावैसोजोंनो थांदो आं एसे सिगां फैग्रोनाय जाबाय माने नोंखौबो फैदों बुंहरबाय नालाय आंहासो जोबोद दुखु मोनबोबायहाय आइ एकदमबारे फिसा गोमानाय बायदि मोनथारबाय आंबो इसेबां अनाखानानो आंनि नों बायदिनो मोनाय हाथरखि बिहामजोआबो ओमफ्राय हाथरखिया बे बुहुमाव गैमारला आं फोथायनोनो गोब्राब मोनथारबायलै आयै मानो दानो लांखो बिखौ मोजां जाबाबो जागौमोन लायो नाथाय बिदि जानानै बोरै जाबावगोन दायो मिथिला आइ आफा इसोरनि मर्जिखौबो जों माथो बुजिबावनो आरो बिदि जायो नामा आफा इसोरनि मर्जिबानो आफा इसोरा जोंखौ जोनोम जानोसै गोसोबानो लानानै थांनोसै सम जाया मायानो बुहुमखौनो फुरा नुहोजोबाबो हो आइ माने खायसेनि जिउआ माने आयुआ बिदिनो खम जानानैबो फैयोना बेखायनो माथो खालामबावनो जेब्ला सम जायो मालाय लानानै थांखायो आफा इसोराबो दा नै आंहाबो सम जाया माया एखनबा बिदि होननानै जायाना दानो नै गाबोनफोरनो माबा मोनसे जायोब्ला आंहाबो सम जाब्लानो लांजागोन नोंबाबो आंबाबो गुबुनबाबो आइ सम मथे आफा इसोरा लानानै थांफिनो मिथिबायना आंना जेरैखि जाया मानो जेरैबाबो थांनांगौआ थांखायो नाथाय मानो बुजिया दे आफा इसोरा हो एसेसो बियो माबा बेफोरखौ एकदम माबा बादा खालामनांगौ ना हो एकदम सिमांबाबो जागौमोनलै आयै बेफोर गासिबो मोनसे गाज्रि सिमां रखम जाबाबो जागौमोन ना बे थुनथुलिनि गाज्रि सिमांसो आं आंखौनो खेबनाय नायनि र' है साला साला सिमांबो नंबालै आसलिसो औ आइ गासिबो बेफोर आसलिसो दा जोंहा हाथरखिया गैमारला बिदिबा बोरै जागोन संसारा मेहेरनि आयै आं गाबनोसो ओंखारजोबबायलै जोबोद दुखु मोनबाय आं आयै मा जानांगौ मा जाखो आंनि जिउ मा जाखो नों जना ओइ सिखारलै हाथरखि बेबि बेबायदिबा बोरै जाबावगोन जुदि उनै जेने थेने बुजायना लाङाबा बिखौ औइमि नङाबा बेथ' बिहामजोनि बिदायखौबो खालामनो होनाय नङा आफाया हनै जुदि जेने थेने लाङाबा गथ'खौ दा बिहामजोनि बिदायाबो जोबोद मुस्किल थेवबो फैदो आबा मेहेर बिहामजो बे संसाराव गैला आबा हनै आंनि हाथरखिया नों आं बिदि बेबायदि गालांनाय थानो बेखौ हाया हरसै आबा न' बे मारै थागोन हो आं थोनो मोनगोन ना दा बेखौ फबबोला आं थानो हानाय नङा आफा आंखौबो फबबाला नोंसोरो मानो फबबाय आंखौ मानो जुदा खालामनो नागिरदों नोंसोरो मानो सना हामबायसै दे हामबाय आबा माथो खालामबावनो फैदो फै सना फैदो ओइ हाथरखि बेबिलै हाथरखि बेबि नङालै नङा नों आंखौ नागारनानै दाथांना प्लिजलै हाथरखि बेबि नों बहा थांखोलै सनालै आं सोरनि जिउखौ नायनानै थानांगौ दे नों मा जाखो माबोरै थागोन आङो बेबिलै बेबि फैदो सना आबा फैदो फै मिथिलै बिहामजोनि सना थाखाय मिथि उन्दुबाय आबा आरो मालाबाबो सिखांला बियो सनालै हाथरखि बेबि आं बिगियान मारैबा मोनजोब्बायलै मा जाखो नोङो हाथरखि बेबि ओइ सना हाथरखि बेबि जाबायलै सना जाबाय नों देरहाबाय दे आं जेनबाय दाथ' जाबायसैना नाटक बन्द' खालामदो फैफिनदो ना आंनि सेराव थैगोनलै आं नोंखौ गोसोखांदो प्लिजलै मा बिखाजों आं सोरखौ नायनानै थागोन आङो मोनथिया नों बेफोरखौ साला मोनथिया नैबे मेहेरखौनो दुखु जाना जाया होननानै नायदोंथ' मोनथिबायना जना नायबायना दाथ' प्लिज फैफिनदो नों मानो आंखौ गारनानै थांखो माबोरै गारनानै थांनो हाखो नों आंखौ
बेबिलै सनालै मा खालामनानै थाबावगोन आङो सना आंखौ गाज्रि मोनदोंबा रागा जोंदोंबा सरिलै बेबि माखौ गाज्रि मोनदोंबा प्लिज ना प्लिज ओइ I miss you लै I miss you आंथ' नोंखौ बिराद बुरजा लाभ इउ खाना बेबि इमि जोबोद गिनायसो मोनबायहाय आङो मा जाबावगोन दानिया बिहामजोआथ' जोंखौ नागारनानै थांबाय दा मेहेर आबाखौसो सामलायनो माबोरै गथ'आ बेसेबा दुखु मोनबाय औ जुरि आरो सासे आंगोआ गोमालाङोब्ला बेसेबांदि दुखु मोनो आंबो मिथिगौ जेरै मेहेरा दिनै हाथरखिखौ खोमानांदों थिग बेबायदिनो आंबोथ' आरो बरसाखौ खोमानांदों दा औ इमि नाथाय आङो मा खालामबावनो खाफालावनो बेनो लिरनायमोन खोमा बिसिनाबो औ जुरि आरोथ' खायसेनि खाफालखौथ' मा बुंबावनो बिदिनो आसखान्दा खालामहरो इसोराबो नाथाय आंनि फिसालानि जिउआवल' मानो बेफोरबायदि दुखु फैयो होमबा बे बारावथ' जोंनि बिहामजोखौनो सिनानै लांबाय जिउखौ आयै फिसालाय ओरैनो सिगां उन्दैनिफ्रायनो बियो बेसेबांबा गथ'आ दुखुथियामोन बिनि सायाव खुसिखौबो जोबोद खम मोननाय जेरावबो सान्थियानो गैया सिबाय दा हाबा मेहेर फैनानै लाइफआवसो बेसेबांबा एसे एनै खुसि मोनदोंमोन बेखौबो आफा इसोरा मानो बिदि खालामहरखो दा हाथरखि बिहामजोआनो गैयाब्ला आंनि हाबा मेहेरा मा जाबावगोन जोंबो आरो बुजायनानै दोननांसिगोन जुदि माथो खालामबावनो हनै ओमफ्राय दहाय नुवाखै नों बेसे गोसो खामथावथावनो बिहामजोखौ बिदाय खालामनांबाय औ जुरि बिखायाथ' जोबोरैनो खामखायो दाथ' आरो जाथायाबो जाया नङा जाबायब्ला बिदि जानाङामोनलै आबानि जिउआव मोनथिबायना इमि बिदि जानाङामोन औ हरखाबैनो बिहामजोआबो जिउ नागारनानै थांबायबा थेवबो जोंनिफ्राय सोरबा थाङोब्ला जिउआ बेयावनो थाद'आ जुरि आंबोथ' नै दिनैसिमबो जेने थेनेबाबो गोसो हमथानानै थांना दङ माने मेहेर आबायाबो एसे सम नांसिगोन जेरै आंबा दासिमबो गोसोखौ बोरैबा मोनबाय थायो बोसोरसे बोसोरनै गोबाव समबो लानो हानाय थेवबोथ' बावनो हायाना ओरैनो गावनि जिउनि आंगोखौलाय बोरैथो थाबैनो बावनो हानो गोबां सम नांसिगोन बेनोबो नाथाय बे समखिनियावनो दा सामलायनोसो बोरै बिखौ बेथ' गथ'आ एकदम थानोनो हानाय नंखाया अब्लाबो जों बिमाया एसेब्लाबो बुजिनानै गथ'खौबो बुजायनांगोन जोंबो बुजिनांगोन जुरि जानायखौथ' सोलायनोबो हायाना जेन थेनबाबो हमथाना दोननांगोन गथ'खौ गोसोखौबो आरोथ' बारा हारसिंबो हगारजानाय नङा बिखौ दा समावथ' एकदम नङा औहाय जुरि दा सासे नङा सासे सोरबा थाफायाबा जानाय नङा आबा सानानै दंना बेनो थाथ'थोंसै जेब्लायबो थाफाबाय थाथ'थोंसै औ इमि संसारनि मायाखौलाय माब्रै बुजिबावनो दसे समावनो मा जायो सिलिंखारबो जायो दसे समावनो मा जालाङो दानो आंबो गोमोरलाङोब्ला माथो भरसाना लाइफखौथ' एकदम गेरेन्थि गैया बुंनाया बेनो होननायावनो दंखायो दान्दिसेनिल' जिउ होननानै दिनै मा जायो गाबोन मा जायो आरोथ' बिहामजोआ जोबोद खालि मोनबाय आङो ओइ आयै मा आबा ओमफ्राय मेहेरा दा दसे उनाव फैगोन बुंदोंमोन ना औलै आयै ओमफ्राय दा मानसियानो लिंबाबो फैथारा मानो आबा नोंखौ आं लाबोफाखानो खिन्थादोंमोन ना आबा बे थिग नङा मानसिया दायो बिराद गाज्रि हालोदाव दङ जों सासे नङा सासे सोरबा थाफाखाथारनांगोन आबा बेजों औ आयै नाथाय बे लिंबाबो फैथारा बे जायगानिफ्रायनो फैया आरे अब्लाबोथ' ना आबा आयैलै आं गोबां लिंबाय ओमफ्राय मा होनबावनो आरो बिराद दुखु मोनबाय आंबो जोंबो गोबां बुजायबाय थेवबो आंलाय सानदोंमोन दसे दे गाव दा बुजिना फैफिनगोनदां र' होमबालाय आबा आं थांफिननि जागोन दे आयै ओमफ्राय ना जोंहा थुनथुलियाबो सफैबायनो एकदम इमारजेन्सि फैनांबाय मा थुनथुलि बिहामजो सफैबाय दे आबा होमबालाय नों दसे थांब्रबनानै लायना फैदो मानसिखौ औ आयै ओमफ्राय आंहाबो थांनो एसे उसुबिदा दा गावखौनो डाइरेक्ट फैनो खोन्थादोंमोन आङो आयै हाथरखि बिहामजोनि महरखौसो नुस्रानाय नंला दायोथ' जोङो बिदायखौबो होबोबायना आरोथ' आबा मानो हारसिं फैनो थां नोंनो दसे लायब्रबना फैथां दे जेबो नङा दे बेफोरबायदि समाव बिहामजोआबो एसेबां खस्थ' मस्थ'नो माबा सुथि लानानै फैदों नोंनो लायना फैथां आबा दसे दे होमबालाय आयै ओमफ्राय मेहेरा बेखौ आं बुजायहैनोसै आबा र' गोरबोआनो जोबोद खस्थ' मोनजोब्बायलै आयै मानो मोना जानो आबा सना जों मा खस्थ' मोनदों मेहेर आबाया बांसिन सना बानानो आबा आंनि नों बिदिबा आंजों रायलायथारा दा
आंबो बिनिफ्राय थाङा बेहायनो थाबाय थागोन आङो नोंनि खाथियावनो थागोन आङो सनालै बेसेबांबा खस्थ' मोनसिगोन ना नोङो हारसिङाव आंखौ नागारना बोरै थांनो हाखोदि नोङो बोरै आंनि हाथरखिया थैबाय बेखौ फबबाय बेहाय आंनि गोसोआ खामगासिनो हाथरखि प्लिज नों बिदिबा आंखौ नायगार थानोसै आरो सना बेबायदि थांबाय नोङो बेबायदि बेसेबांबा थानोनो सुखुवासैलै आंखौ थानोनो सुखुवासै माबोरै थागोन आङो माबोरै हे आफा इसोर आंखौ मानो लाङाखै नोङो आंखौबो लांना आंनि हाथरखिजों आंखौबो लां आं थानो गोसो गैयालै बेबायदि आंखौबो लां बेबायदि थानो गोसो गैया आङो नों बेयाव हारसिं थानानै नोङो आङो न'आव माबोरै थागोनलै नोंनि खमि जाया नामा आंहा हो दाबो नोंखौ अरायजिआव नेनो राजिलै आङो नाथाय नों फैगोन ना नों फैगोन मालाबाबो फैलाना नोङो ओइ हाथरखि आं माबोरै थागोन दे माबोरै थाबावगोन आङो बिखायानो साजोब्बायलै आंना बोरैबा मोनजोब्बाय आं बिराद बोरैबा मोनजोब्बाय आं हाथरखिलै गोसोआनो खामग्लिजोब्बाय आंनिया खोनादोंना नों हाथरखि खोनालालै दिनै आंखौ हारसिं गालांबाय नोङो सोरजों थानो गालांखो आंखौ हारसिङो बेबो ओरैबायदि जायगायावसो थांबाय जेनिफ्राय रावबो फैफिना मालाबा फैफिना मा दायनि साजा होखो आंखौ आफा इसोर मा दायनि साजा होखो आंखौ थाङा बिनिफ्रायनो थांनो गोसो गैया आङो सना बोरै थाहैगोन आङो सानदों सफैबाय आयौलै दसे समावनो बेसेबा गोबाव बायदि मोनखाबायलै आङो हा मा बुंखो सान गोबाव समनि उनाव नोंखौ नुनानै दिनैसो एसेबाबो गोजोननाय फैदोंलै आरे मा रायलायबाय थाखो नों हारसिंनो औलै बेबायदि समावसो आरो नोंखौ लोगो मोननांगौ जाबायना सानदोंमोन नों फैब्ला गोबां जोंहा सेलेब्रेसनसो खालामगोन नाथाय दाथ' आरो नोंखौ लोगो मोनबा एकदम स्पेसियेल मोमेन्टसो खालामनो सानदोंमोन आङो नोंखौ न'आव लांबाना मोनसे प्लेन खालामखानानैसो दोनबावदोंमोन आङो नाथाय दिनै बेबायदि समावसो लांनाय जासिगोन ना न'आव बेनोथ' सान ओमफ्रायथ' ना आंबो ना बेसेबांबा नोंखौ नायनो सानबाय थानानै दङमोन नाथाय आरो दिनै बेफोरबायदि समावसो लोगो मोननांगौ जाबायना औ सम आरो थासारियानो गोरोबासैलै मोजाङै बै हेपिनेसफ्राबो गोमालांजोबनाय बायदिसो मोनबाय दिनै थेवबो नोंखौ नुनानै एसेबाबो गोजोननाय फैदोंलै आंनो दसेयाव बेबायदि मोनोबा मेहेराथ' दा आरो साननानैनो फाग्ला बायदि मोनलायलायोलै ओइ सान थुदे होमबालाय थाबैनो थांनोसै आंनिबाथ' मिस थुनथुलिया न'आवनो थाखागोनलै दिनै बेसेबांबा गोबाव जानाय बायदि मोनबायलै मानसिया न'आवसो दङ नामा ना बहाबासो आलासि जाहैलायखो दाख्लैयाथ' गुबुनावसो लोगो मोनदोंमोन नों नांलायबाबो रागा जोंबाबो थेवबो नोंखौ दसे नायनो फैबायलां नोंसिनि लामाथिंजाय नुलांबायगोन खोमादां नुबा रायलायनोसै नङाबा न'आवसो माबा बाहाना मारिनानै हाबहैनोसै नामा न'फ्रावबा बेबा सोर दंलाय दा आन्टि आंकोल फंबाय बिनानाव बिदा सिस्टार सोरबा सासेल' थागोन सोर दं आंबो मिथियाना एसे नायलांजागोन र' हाबहैनायगोनलां बाराखौबा आइखौ नायनायावसो आङो थांलाय फैलाय खालामथ'नो हायाखैमोन ना नङाबाथ' बिथिं थांलाय फैलाय खालामबाय थासैमोन आङो ओइ ओमफ्राय थांसैना थुदो औ सान ओमफ्राय साहा लोंलांजागौमोन दा आरे बे थुनथुलिजों सोर सेंग्रा जाखो आरो बिसिनि लांगोनायाव मा खालामदों बिसिनि न'आवसो फैदों ना मायो माबालै थुनथुलि एकदम नो थेंक्स दे दिनै नङा गोसोफ्रानो लोंनो जानो जेबोखौनो नाथिं गोसोआनो जायाखै बेजों सेंग्रा बिनि बयफ्रेन्ड ना सोर जाखो बिलाय आं गोसोआ हांखुर जादों बेखौ मिन्थिनो सोर सेंग्रा बेलाय थुनथुलिजों आंनि जानो गोनां हिनजाव आंनि थुनथुलिजों सोर सेंग्रा बियो आं मिन्थिगौ सान थेवबो एसे नों लोङाबाथ' लोङा थुदो होमबालाय आंनाथ' जाबायानो ओंखारनांलायला बिसोर मा रायलायदों थुनथुलिया मा रायलायदों बे सेंग्राजों आंथ' नोंखौ नायनो थाखायसो फैदोंमोन नाथाय गुबुन सेंग्राजों नोंखौ नायनो हाया आङो नायनो हाया नेक्स्ट टाइम फैफिनगोन आङो र' औलै थुनथुलि न'नि हालोदाथ' आरो मा बुंबावगोन आङो दे आइजों दसे रायलायनानै थांसै औ दसे माथो होलांदो आं फैसा बेग लायग्रोनि दे र' दखानावबो हाबलांनांगौ एसे आलासिबो फैगोनथ' बेखायनो जागोन दे आरो बै खाथिनि सकावनो हाबलांसै
दे होमबालाय आइयालाय मा खालामदों ओमफ्राय थिख्लिया दङ थेख्लियाथ' नोंखौ फैगोन होननानै नेबाय थादोंमोन आइयाबो दाबो फैयाखैसो होनबाय थादों आं बेखौनो लामायाव नेबाय थाबाय गावखौ नोंबो आंखौ बिराद नायनो लुगैखादोंमोन ना थिंथिलिया नायनो लुगैबाबो लुगैयाबाबो मानो खिन्थानो जेनाब बिराद एटिटिउड ना गोजानाव थांनानै आंखौ बावनांगौबा ना बावनांगौबा मा खोथा गैया हाथाय साथाय गाहोखागोन आङो बा आजिखालि बिराद दमसैलै नोंबो आसोल दे बिखुनजोजों थाब थाब रायलायद' थांसै न'आव खथना जानायावनो औ जागोन दे आइयामबा जोंना हजों नोंखुनजोआ स्पेसियेलि लांफैनो खोन्थादों नोंखौ माथो होमबालाय थाबोखानोसै आङो मोजांलै थाबोनो हायोबाथ' माने बिहामजोनिबो गोनांथिखासै आइयाबो बेसे खामानि मावबावना जाबाथ' सान नाथाय एसे नेथ'बावनांसिगोन आंथ' अरायबो नेखागोन ना आबा मेहेर सना फैदो फै आबा न'आव थांसै थाङालै आयै थांनो हानाय नङा आङो आरोथ' नोंसोर आंखौ नांजानाङा लिंफैबाय थानाङा आंखौ बोरै नांजाया जानो आबा सनाथ' बिहामजा गैला आबा सना माथो खालामबावनो नाथाय बेयाव आं माबोरै थागोन आयै माबोरै आबा सना आंथिं नाहर आबा सना जों दंना दे जेने थेनेबाबो गोसोखौ हमथादो आबा मालाबाबो थांना थानो हानाय नङा आं आयै बेबायदि गोसोआ दुखु मोनजोब्बाय आंना आरो आंनि हाथरखिया बैयावसो थांबाय जेनिफ्राय बे मालाबा फैफिनला मालाबा फैफिनला सानना नायलाय आं माबायदि मोनदों आयै बुजिदों आबा सना नाथाय जों माबोरै सोलायनो हानाय इसोरनि लिरनायखौलाय होमबा फायसिला आंखौ मानो बुथाराखै नांगौबा आंनि हाथरखिखौ दोनमोन ना नङा आबा आरो बेफोरबायदि रावखौ दाबुंसै फैदो फै सना न'आव थांसै नों बेयाव जिरायबाबो हाथरखि बिहामजा उथिला सना नोंनि आइनि बे बाथ्राखौ मानिदो सना आबा मानिदो आबा फैदो थांसै सना फै No आयै प्लिज आंखौ हारसिं दानो थां नों बिनिफ्राय थां जायनि गोनांथिमोन बेथ' आंखौ नागारनानै थांबाय ना बिदि नङा आबा बिदि नङा जोंथ' दङना सना फै आबा न'आव थांसै फैदो फै प्लिज आयै आंखौ होनोबा थांदो नों थांदो प्लिज थांदो थां आबा दालाय माथो फारागथि नायै सान हर मोना फुं जेखियानो जाया मानो आंनि थाखाय बे मोनसेयानो खोमसि जेब्लायबो खोमसि आं बुजिदों आबा नाथाय बिहामजोनि बिदि जानायखौ माबोरै हमथाबावनो आबा आयै आंखौ हारसिं थानो होलाय हारसिं थानो आंखौ हारसिं थानो दे आबा दे समनि गेलेनाय ना दिनै बेबायदि सम बेबायदि मेहेरनि लाइफआ दिनै मा लाथिख' 0 सोरबा आंखौ आनज्रायलाङोबा गोसोआव लाथ्र'हायै दुखु मोनोलै बिरादनो नोंथ' आंखौ सुख'हायै दुखु गालांबायलै सना नै बे बिखायाव दंसै बे बिखायाव जाय बे गारिया माब्लाबाबो राननाय नंला